Kaseo ada logoफोर Kaseo wah थांबायसो Mami wow Kangkrai जा गिदिर खावै Kaseo लोगोफोर खांख्राइजों बहलजों नै मोनजों kerendai फिसा खमजियो बाबा मामि सान्दिया नालायनो थांसिगोन आरोना मोनायावनो नालायनो थांसिगोन नै थैयारि जागासिनो मुसिखा लागासिनो खाथिनि दैया रानदों लोगोफोर जोङो ना गावनो थांसैलाय नै गाबोन नुगोन रुलालायनाय नाया मोनबोयोबा सप्ता खननैल' जादों दे ओमफ्राय दैया सदाय थांसै लोगोफोर जोङो ओंखारबायानो मोनाबायबो ओंखाम जाखां लोंखां सनदामना नायलांबानो जाबाय जोङो नाखौ बेसेबां मोनो ना गावहैनोसै नै ट्रेस लाखाबाय चलेव ना गावहैनोसै लोगोफोर खांख्राइ गोरलै खांख्राइ बाव खांख्राइया जा गिदिर वाव खांख्राइया जा गिदिरखा खांख्राइया नै खांख्राइया जा फिसा खेबनाङालै खेबनाङा बारद'बाय आरो वाव खांख्राइया ओरै सेर खांख्राइ वाव खांख्राइ जा गिदिर माथो खेबगोन वाव माला गावखोमानानै थांबावो नामा खोन्थाबावा जा गिदिर खावै वाव नै जिबौआ दे मोदानबायसो जिबौआ नै थमेनमेन खुगाया खर'ल' नुजानानै दं आसोला दङ वाव बेबो नै दं ओमफ्राय एसे फिसानो वाव मोनबावबाय मोनसेबाव लाखि फैफादों दायो दस्रा जायगायाव थांबाय आरोना जोङो लोगोफोर नै सेन्देल कम्पानि लाबाय आङो दायो दस्रा जायगायाव फैबायना जोङो कम्पानि लानानै दं लोगोफोर नोगोद लिमोनद्रा Kaseo लोगोफोर bodo Kaseo जा मोजां थाबायदों होफैना लायदा नों दा हो मामि हो वाव जा मोजां खारगासिनो bodo Kaseo वाव जा थाखोद खांख्राइ अन्थायावसो हाबफैदों साला दे खेबदोंसो मिल गया सारा नै दाउआ लोगोफोर मासे दाउ दङ लासि हम दाउ दिंखुर दाउआ लोगोफोर दाउ दिंखुर आरोना मोनायाव मोनदों दे दिनैसो एलाय नै दाउआ जा साइज दाउ दिंखुर लोगोफोर दायो जों न'आव फैबाय नाखौ बाथोन जागासे मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा बेसेबां मोनदों मा मोनबोदों नोंथांमोननो खोन्थानोसै आरोबाव नायनोसै खांख्राइसो फार्स्ट फैग्रोबावो Kaseoआ दै लोगोफोर Kaseo wah थांबायसो Mami थाबाय नै खांख्राइया बेसे मोनबोदों गिदिर माथाम मोनबोबाय नाया गिदिर वाव नै दाउआ लोगोफोर दाउ दिंखुरनो बियो
उरनानै थाबावबाय नै खासेवा ना सायफैयाखै उरनाया एबार खांख्राइजों बहलजों जासिगोन लोगोफोर खांख्राइ आरो बहल लोगोफोर जोंहा दिनै कभार डेन्स लानो फैलायबाय नै मोनसे जायगायाव नांबाय खरिबेसो दैया नै जा गिदिर बोहैनानै दङ लोगोफोर जों ना हमग्राथिंजाय नै थैबायलै दायो न'आव सफैबाय ओमफ्राय दानिया दख'ना गानबाय ड्रेस चेन्ज ओमफ्राय दायो मामिनि रल मामिखौ जोंहा मोसाफानांगौ नै मामिया दायो रेडि जाबाय नै लोगोफोर पटल भाजा खांख्राइजों बहलजों नै मोनजोब्बाय गासिबो ओमफ्राय ना बाथोन देगासिनो मामिया दासो जोब्बाय जोंना सुटिंआ लोगोफोर जा मेंबाय ओंखाम जानोसै मैया मोनायाव मोनबोनाय दाउ दिंखुरखौ भाजा एवबाय दाउ दिंखुर भाजा पटल भाजा दानिया जानायखौ स्टार्ट खालामसै दायो जानायखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर बयबो जाबाय नै खांख्राइ लोगोफोर बहल ना बाथोन पटल भाजा पटल खांख्राइ kerendai jiwa kerendai फिसा खम गियो बेलाय नै फिसाथार